दिनै 2026 मायथाइनि 17 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ भारत हादरनि गिबिसिन हाइड्रजेन रेलगारिखौ फ्लेग अफ खालामदों गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदि। बिथाङा दिनै फुंबिलिनि 11 रिंगायाव जिननिफ्राय रेलगारिखौ बेखेवनानै होयो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा मख'नो गोनांदि बे ट्रेनआ सनिपत आरो जिननि गेजेराव खारगोन आरो बेयाव फरायसालिनि गथ'फोरा दावबायगोन। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि दैदेननायाव बड'लेण्ड एफसिनि मोनसे थान्दै हान्जाया गेलेमु बिफाननि मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथांखौ दिनै लोगो हमदों। बिटिसिनि हाग्रा बिफाना रायमना माहारियारि पार्कआव प्राइभेट गारि हान्थामेला खालामनाय आरो हाबनायखौ बन्द' खालामनो फोसावदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालि लुफुंनाय आरो GI टेगनि बागै लोगो हमनानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांमोना गुवारै सावरायनाय जादों। आमेरिकानि सोरखारा मोनसे गेदेर थांखि लादों। आमेरिकानि गोदानै दिहुनजानो गोनां $1 खाउरिआव थागोन डनाल्ड ट्राम्प बिथांनि सावगारि। बे बाथ्राखौ मिथिहोदों आमेरिकानि रांखान्थि नेहाथारि बिथाङा। अल इन्डिया निट आनजादाव 92.89 जौखोन्दो लानानै जोंखांबाय बर'नि फिसा कमलास गयारि बिथाङा बर' बिजोंनि गेजेराव 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादोंमोन। फिन आरोबाव बिथाङा 2026 मायथाइनि हाई सेकेन्डारि आनजादाव साइन्स स्ट्रिमनिफ्राय 95 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन आरो दायो अल इन्डिया निट आनजादाव 92.89 जौखोन्दो मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता मास्टार कल'निनि दिनेश बर' आरो बिना बर'नि आंगो फिसाज्ला धनजित बर' बिथाङाबो निट आनजादाव 500 नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा अल इन्डिया ST रेंकआव 800 नम्बराव दङ होनना मिथिनो मोन्दों। दिनै हादोरसायाव गोख्रों बार अखा फैनो हागौ। माखासे जिल्लाफोरनि ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुनिफ्राय येल्ल' एलार्टखौ फोसावदों। हादोराव फिन कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय। 20 साननि गेजेराव सा 12 सुबुंनि देहायाव साग्लोबदों कर'ना भाइरास। मख'नो गोनांदि अन्ध्र प्रदेशआव कर'ना भाइरासनि जाउनाव सा 4 सुबुंनि जिउ गोमाबाय होनना मिथिनो मोन्दों। एलाहाबादनि 19 SSBजों खुंजानाय सार्भिस सेलेक्सन बर्ड SSBनि मोगा-मोगि इन्टारभिउआव आबुङै उथ्रिसारनायनि उनाव उदालगुरि जिल्लानि गोग्गानाय लाबोदों बाटाकुसि गामिनि भिभुसुन्दर बर' बिथाङा, जेराव बिथां भिभुसुन्दर बर' बिथांखौ मुंदांखा 157थि नेशनेल डिफेन्स एकाडेमि NDA फरायफारिनि थाखाय गनायथिनाय रिकमेन्ड जादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि भिभुसुन्दर बर' बिथाङा बिरेन बर' आरो सपना बर'नि फिसाज्ला। बिथाङा इं 2018 मायथाइयाव गवालपारानि सैनिक फरायसालियाव 6थि थाखोआव मुं थिसननायनिफ्रायनो दिनैसिम बेनिनो फरायसा जानानै दङमोन। गसाइगाव सोहोराव साननि समावनो सिखाव खावनाय जाथाय। गसाइगाव सोहोराव सासे आइजोनि गोदोनानिफ्राय सनानि माला लानानै खारदों सासे दुथां सिखावा। बे जाथाया गसाइगाव टाउननि DK र'डनि वार्ड नं 3 आव नुजाथिदों। जायगानि थागिबिफोरनि फोरमायनाय बायदिब्ला सिखाव दुथांफोरा पुनम सान गुलसरनि बिसि कान्ता देबि गुलसरनि गोदोनानि सनानि सेनखौ सिख'नानै लानानै थाङो होनना मिथिनो मोन्दों। 20 सानाव आगान सुरबाय सनम वांचुकनि हांगार स्ट्राइक उखैहाब सोमावसारनाया। जेरैखि जाया आं 20 जुलाइसिम थांना थागोन होनना फोरमायथिदों आरो 20 जुलाइआव जोङो संसद सल' मार्च खालामगोन होनना मिथिहोदों। गसाइगावनि बल्लामगुरियाव 4 सुपारि किलार हमदों। पुलिस बिफाना बुथारग्राफोरनिफ्राय गिख्रंथाव हाथियार बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। गोथां गुलिजों लोगोसे आखाइजों बानायनाय सिलाइ हमदों। गासै 4 सुपारि किलारआ उत्तर प्रदेशनिफ्राय आसामाव हाबदोंमोन। धर्मवीर गौतम, बिकास चौधुरी, सुरज गौतम आरो निजामिस आलीखौ खादों पुलिस बिफाना। चिराङाव फिन गेदेर दंफां दानफायना हाग्रा सम्पदखौ सिलिंखार खालामदों। सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव गोदानै हाग्रा दानस्रांदों। दुथांफोरखौ हमनो थाखाय गोख्रोङै सेबनाय सालायगासिनो चिरां पुलिसआ। हाग्रा दानस्रांग्राफोरखौ हमनो आरो होबथानो थाखाय रुनिखाता रेन्जनि रेन्जार जसमनिक मोसाहारि बिथाङा गावनि मावसुमाफोरखौ लानानै गोख्रों दिथा होगासिनो दङ होनना फोरमायथिदों।
सोलिगासिनो थानाय 2026 मायथाइनि फिफा वर्ल्ड कापखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। फिफा वर्ल्ड कापनि फाइनाल नायनो गोसोमोन नाथाय टिकेट मोनाखै होनना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि फ्रान्सखौ मदद खालामदोंमोन नाथाय आर्जेन्टिनाया फाइनालाव गेलेगोन स्पेननि हेंथायै होनना हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। ফাইনাল খেল চাবলৈ ইচ্ছা আছিল কিন্তু টিকেট পোৱা নাই। ফ্ৰান্সত ছাপোৰ্ট কৰিছিল কিন্তু কি ক'ম আৰু এতিয়াতো আৰ্জেণ্টিনা আৰু স্পেইন। এতিয়া মই খেলাটো আকৌ ৰিপিট চাম ইয়াৰ পিছতহে মই ক'ব পাৰিম দেই। दिनै अमृत भारत स्टेशन स्किमनि गेजेरजों हादोराव गं 75 रेल स्टेशन बेखेवदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा। उदालगुरि जिल्लानि मासबाद रेल स्टेशनखौ जौगालु सुबिदाफोरजों फोजौखांफिननाय जादों। बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि चरण बर' बिथाङा बाहागो लादों आरो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। जोंनि मासबाद लोगोसे उदालगुरि लोगोसे जोंनि बिटिसिनि थाखाय बा समग्र आसामनि थाखायनो खोब मोजां गोजोनथाव बा मोजां सान होनना बुंनांगोन। दिनै गासै भारतबर्षआव 75 बेबायदि स्टेशनखौ बेखेवगोन आरो बे स्टेशनानो जाहैबाय जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि बा गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि दाङ'रिया लानाय मोनसे स्किम। बे जाबाय गासै भारतबर्षआव बेबायदि प्राय 1300निबो बांसिन स्टेशनखौ मडार्नाइज खालामनाय जागोन आरो बिनिनो जोङो नर्थ इस्ट हिसाबै 60टा मोनदों आरो बिनि गेजेराव 50टा आसामनि आरो बेनि गेजेराव दिनै अमृत स्टेशन हिसाबै 75टा स्टेशनखौ बेखेवगोन आरो बे आसामनि मोननैनि गेजेराव जोंनि मासबादा दङ। जोंनि आरो आंनि लकेल आं बिनि एमएलए लोगोसे आं दा मन्थ्रिबो। ओंखायनो जोंनि मासबाद बासिनि थाखाय उदालगुरिनि थाखाय बिटिसिनि थाखाय दिनै खोब मोजां सान आरो मा खाबु जागोन बेवहाय जथेस्थ मोजां खाबु जागोन। बेखौ एकदम गोदानै लुफुंनाय जाबाय। बेवहाय गुवार मोनसे वेटिं एरिया दं, एयार कन्डिसन, टिकेट काउन्टार फेसिलिटिया फुरा मोजां आरो बेनिफ्राय उन्दै गथ'फोरखौ केयार लानो मोनसे इउनिट दं। बोराय बुरैया थाबायना फैनो थाखाय रेम्पनि बेबस्था दङ आरो गोग्गो लोंनाय दैनि बेबस्था दं बेवहाय आरो बेनिफ्राय साइडआव पार्किंनि बेबस्था आरो बेनि सिङावनो जोंनि हारिमु जोंनि ঐতিহ্যखौ दिन्थिनो थाखाय मोनसे माबा दं आरो बेबस्था दं। बेहाय जोङो माने बेखौ आलायना दोननाय बा जोङो सिथाबनानै दोननानै जाहाथे गुबुन टुरिस्टफ्रा फैयोब्ला गुबुन आलासिफ्रा फैयोब्ला जाहाथे फैनानै नुबानो हमनो हायो जे बिनि कालसारा मा, बिनि जारिमिना मा, बिनि बेबस्था दङ आरो पेसेन्जार इनफरमेसन हिसाबै डिसप्लेनि बेबस्था दङ। नैबे रोखोमनि बेबस्था बेवहाय होनाय जादों आरो नैबे मासबाद स्टेशना 1909 मायथाइयाव गायसनजानायमोन। 100 बोसोरनि बारबाय, मोनसे जारिमिनारि स्टेशन बियो। दिनै बेखौ 10 कोटि थाखाजों मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि जि मोनसे अभिलाषी आसनि अमृत स्टेशननि गेजेरजों जों बेखौ मोननो हाबाय। ओंखायनो जों बिराद गोजोनदों। बिटिसिनि हाग्रा बिफाननि नाजानायाव क'क्राझाराव बुहुमनां जिबौ सान फालिनाय जादों। जिबौ सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथाङा। जिबौनि सांग्रांथि लाबोनो थाखाय सार्पेन आसाम मुंनि मोनसे एप बेखेवनानै होदों। बुहुमनां जिबौ सान फालिनाय बायदियै बिटिसि हाग्रा बिफाना बिटिसिनि सा 40निबो बांसिन जिबौ रैखा खालामग्राफोरनि थाखाय साननैनि फोरोंथाय मावबादा खुंदों। मावबादानि समाव साफ्रोमबो जिबौ रैखा खालामग्रानो जिबौ रैखाथि होनाय खामानियाव बाहायजानाय आगजुफोरनि थफ्ला होनाय जादों। बुहुमनां जिबौ सान फालिनाय हाबाफारियाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि CHD सनालि घोष आरो ASD महन चन्द्र ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लादों। बिटिसि फरेस्ट गार्ड आनजादनि सोमोन्दै जेम्स बसुमतारी बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बिजाथिफोरनि खस्थ' खालामनाया जोबोर अनजाथाव। जा बिनायसाया नंगुबैयै उथ्रिनो हादों बिनो साख्रिखौ मोनगोन होननानै फोरमायथिदों जेम्स बसुमतारी बिथाङा। 157 টোটেল 157 110 আমাৰ গাৰ্ড তাৰপিছত এই 47টো হ'ল আমাৰ ফৰেষ্টাৰ 1 চলি আছে, ভালে চলি আছে। মই দুবাৰমান গ'লোঁ, ভিজিট কৰিলোঁ আৰু এই চাকৰিটো একেবাৰে পিয়ৰ জেনুইন হিচাপে হ'ব লাগে, হ'ব আৰু গোটেই এইটোৰ কাৰণে আমাৰ হাগ্ৰামা ছাৰৰ লগতে আমি গোটেই আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টে ইয়াত সজাগতা আছোঁ যে যাতে কোনো বিসংগতি যাতে এই চাকৰিত মানে যাতে কোনো এটা
দায়া বায়া কিবা একটা নহয় যে জেনুইন কোনে জনে পাছ কৰিব জেনুইনলি জনে পাছ কৰিব ইহঁতেই পাওক যেতিয়া স্পটত যায় বহুত মৰম লাগে বহুত দূৰৰ দূৰৰ পৰা আহিছে ৰাতিপুৱা মানে একটা দুটাৰ পৰা লাইন লাগি পেলাই একেসকলে ইণ্টাৰভিউ দি আছে তো এইটো কাৰণে আমি জেনুইন হিচাপে এই চাকৰিটো পাওক এইটো আমি কামনা কৰিছোঁ এইটোৱে মোৰ এইটো সম্পৰ্কে মানে যাতে এই চাকৰিটো সকলোৱে জেনুইন হিচাপত পাওক যিটো বহুত কমচে কম 52,752 কেণ্ডিডেটবিলাকে ইয়াত ইণ্টাৰভিউ দিছে 52,752 তো বহুত মানুহে 157টা যি পোষ্ট এই 157টা পোষ্টত ইমান মানুহে আজি মানে আগ্ৰহী হৈ পেলাই ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত কাম কৰিব বিচাৰিছে আমি সকলোকে মানে ৱেলকাম জনাইছোঁ জনে মানে এই চাকৰিটো মানে জেনুইন হিচাপে পায় এইটোকে আমিও আশা কৰিছোঁ